डेरि मिल्क सिखाव आयौ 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 हारसिं पेकेटसेखौ जाजोब्बाय नोङो मारै जाया नों ओमफ्राय बोरै जाखो आयौ ओमफ्राय हाथाया हिलाय दे गारहरगोन ना गारहरा बेयो गगा मोननायाव एफा बुरजा जालाबायनाय ओंखारबो बोरै गाखोनो हाखो नों एलाय आयै खुन्थेंखागोन बे ओरै ओंखारनै मोसा सियाल बेयो ओमफ्राय आंखौ बाहाय जाखुमाबाय नोङो ओमफ्राय बोरो आंजों जानो होननानै लाबोनाया